अमा बेदरखौ आं हायनानै लाबाय नि लाया जाना नायनोसै बोरै जाखो आंनि अमाजों लाया मोदोम Majan. Lai. Ano ko perfect jalale. Hello guys, खुलुमबाय दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरनायबावनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो खावब्ला ओंखारफैबाय आरो आङो माने भिडिअ लानाय जाथ्राखैमोन आरो ना ओरै थांलाय ओरै फैलाय एकदम टाइमानो मिलायाखैमोन बेखायनो दिनैसो आं लाना फैलायबाय दिनै आं नोंथांमोननि सेराव मोनसे रेसिपि लाना फैलायबाय बेनो जाहैबाय अमा बेदर मेवाइ गोखै ओमफ्रायो लाइ बेजों आङो दिनै संनो नागिरदों आरो ना नोंथांमोना बिदिब्ला नायलांबाय थादो इमान गोबावनि उनाव होनदो So guys नै दिनै बेसेबा गोबावनि उनाव शिबसागराव अमा जाफैबाय आं न'निफ्राय फैनानै ओमफ्राय ओरै मागुर मिस्टारा अमा जाया नालाय मागुर बेना सिंगि मासे दिनै सनिबार हाथायाव थांदोंमोन आरो सनिबार हाथायनिफ्राय लाबोबाय नै गाबोनथ' 31 गाबोनथ' लास्ट डिसेम्बर गाबोन पार्टि जानांगौ बेखौ दिनै जाना लाखानोसै मागुरा फिसा फिसासो बियो फख्रिनि मागुर नङा ना बिलोनि मागुर ना फख्रिनि मागुर मिथिला अमायाबो नुवाखै जै मोजांखा बेखौ आं रुगारना लानोसै अमाखौ बिराद गोथाव मोनोलै अमा नोंखौ आं जानो नायलाय गेसा बोरैबा गाबमारोथ' गोदौनो थाखाय आं एगारना दोननोसै बेखौ दसे नै आं गासैखौबो रेडि खालामजोबना लाबाय ओरैजाय दं अमा औवा मेवाइ गोखै ओमफ्राय लाइखौ आङो सनै खालामबाय आरो गोलाव गोलावै होला ओमफ्राय नै अमाया दिनैनि मेन खानाया आंना बेनो ओमफ्राय नै बेयाव सामब्राम गुफुर हाइजें बानलु पियास हाना लाबाय दा आं एवनो स्टार्ट खालामनोसै जि गोबावनि उनाव मोनजासिगोन आङो औवा मेवाइ लाइ अमा साराय जाना लाबाय एखे मिस्टारनि ओंख्रि मा ओंख्रि बे नै ना दहायनि ना मागुर दालि ओमफ्राय मा होनो इयो थाइगिर मुगु दालि मा ओंख्रि संना जायो बियो जाबायथ' आन्था जाथारबायना अफ खालामदो दोनदो बेयाव दोनसै नामालाय अफ खालामसै गेसखौ आं संनो स्टार्ट खालामसै आङो थाव एसे होना लानोसै आइया अमा होनबाथाय थैनानै थांखांलायो आङो बे बेसरनि थावमोन आरोना ओमफ्राय जि मोनामो बुस्थुआ बेसरनो जानो बासै आं ओमफ्राय थिगसे दुंब्लुं होजोबनांगौ माने नखा गरम खालामनांगौ होनबासो गैया जायो बेखौ बेरा सबजिखौ नै ओंख्रिया वाव टेस्टि नुबायलै आंनाबो टेस्टि जागोन नै थावा दुंबाय आंना नखा गरम जाबाय दा पियास हरनोसै दायो अमा थांसिगोन अमा हारसिंनो जाजोबखानोसै आधा केजिखौ
संख्रि होनानै बेखौ थिगसे एवफ्रामनांगौ गोजा गोजा जालायनाय खोबना दोनथ'नोसै दायो नायनोसै नै संख्रिल' होदोंमोन आरोना जेबो होआखै ओमफ्राय बिदिनो एवफ्रामबाय दंमोन आङो दा गासैखौबो हरनोसै पियासा खामजोब्बाय हालदै हरनोसै धनिया जीरा मस्ला मस्लिया एसे खामबाय ओमफ्राय दायो आङो मेवाइ गोखैखौ हरनोसै आरोना नै हरनोसै मेवाइ गोखैखौ होबाय ओमफ्राय लाइखौ दायो हरगोन आरो दसेनि उनाव बेखौ बिदिनो दसे मोनहोथ'नि मेवाइ गोखैया थांबाय नैबे मेवाइ गोखै दानि ओंख्रियाव होनाया नैबे आरोना बेखौ आं न'आव थांनायाव बायना लाबोदों दाख्लै 50 रुपिसनो आरो बेयो आदि मानसि बानायनाय बिसोरनि बानायनायखौ बिराद गोथाव मोनो आङो गोखै जायो नाखायनो आं बायना लाबोबाय नै बे बथल मोनसेयाव 50 रुपिस गोखैथार आरोना आं सोला नायदोंमोन दसेनि उनाव लाइखौ हरनोसै खेबसे बोला फैबावबाथाय लाइखौ हरनोसै आरो होनदो लाइआबो आंना रेडि जाना दंखायो नै बेबो न'निनो लाइमोन जि गोथाव न'नि लाइआ दायो लाइखौ हरनोसै लाइआ बेसिमल'खा हाबाब हायखांबा फैलायहायले बेदरालाय आं दै होआखै आरोना दैखौ दा दसेनि उनाव होलायनोसैलाय दैखौ लाइनि दैया ओंखारग्रोथों ओमफ्राय आं दै होगोन एसे उनाव जि गोथाव नुबायना ने ओमफ्राय ओरैजा आं बेखौ सालाद बानाय
बिट गाजर थाइबें खौ आं लेमना लाग्रोनि नै सालादा हाखांबाय आं बरियानो बानलु थाइनै होबाय एबार ओंख्रिखौ नायनायसै बोरै जाखो दायो आं दै एसे होनोसै दा दै एसे होनोसै एसेल' बारा नङा मानोना होमबा बिराद गोबाव फोमोनखाबाय आं एसे होबावनोसै मोनबाय नै बरियानो दा एसे दुन्दिया गारसन हरनोसै आं गोथाव संख्रि साखिनि र' संख्रि नांदोंना नाङाखै एकदम बरिया पारफेक्ट एन'का गोथाव जादोंना अफ खालामबाय आं मा बुंनो बिराद टेस्टि जादों दा हाननोसै स' गाइस जानो थाखाय रेडि जाबाय नै बे सालादा बेयाव संख्रि नांगोन एसे संख्रि होआखै आंना अमाजों लाइ औवा मेवाया ओमफ्राय मिस्टारनि बेयो ओंख्रिया दालि थाइगिर ना मागुर जानोसै रेडि अमा बेदरखौ आं हायनानै लाबाय नै लाया ओमफ्राय सालाद ना नांथ'आ अमा थानायाव आं ना जानो गोसो गैया होनदो जाना नायनोसै बोरै जाखो आंनि अमाजों लाया मोदोम मेजेम लाइ एन'का पारफेक्ट जादोंलै सालाद जानायनि सालादखौथ' बुंनो नाङा ओरैथ' गोथावखा नोंथांमोनाबो बिदि जाफेराखैबा सोरबा अमा बेदर लाइ मेवाइ जानानै मिथिगौबाय एन'का टेस्टि जाखादों आयौ बिराद टेस्टि जायो आरोना सयथिबो बिराद गोथावलै
ओंखामाबो जोसा लगायबावनायसो आलुखौ गोथाव जादों नोंनालाय गोथाव जादोंना जायाखै गोथाव जादों माबाय ओंख्रि बनायाखै माबायदि जादों जालाय गोखै जादों गोखै गोथाव जादों मागुर मा ना मागुर ओमफ्राय मुग दाल माने मुगु दाल मुगु जायोना मुगु दालि आरो थाइगिर होना गोथाव मोनथारदों माथो बिदिब्ला जाग्रोना लानोसै टेस्टि नो